Hello. Hello, Mister. मा खालामगासिनोमोन जोंहा मेडामा? Assignment लिरगासिनोमोन। नोंलाय लिरबायना लिरा? गाबोन साबमिट होनायनि लास्ट डेट। आंलाय मानो लिरलायनांगौ जाखो? आंनि गासैबो एसाइनमेन्टखौ नोंनो लिरना होखागोन नङा होमबा? आच्छा बेटा, नोंनि गासै एसाइनमेन्टखौ आंसो लिरै होबाय थानांगौ। औथ' नों लिरना होआबा सोरथ' लिरना होबावनो आंनो? नोंनोथ' आंनि नायल' जाल' सासेल' बेस्ट फ्रेन्ड ना। प्लिज ना, बे बारनिखौ नोंनो लिरना होथारदो प्लिज। जाबाय आं लिरना होनो हायो, नाथाय बिनि सोलायै नों आंनो माबा मोनसे होनांगोन। नोंनि फेभरेट आइसक्रिम जाहोनांगौ नङा होमब्ला? औ, लोगोसे टाउनाव बेरायहैनांगोनबो। अके दान। दे बिदिब्ला दाहाय लोगो मोनसिगोन। 3 PM आव टि गार्डेनाव। औ दे। ओहो, आंनि रुममेटाथ' मोन्थाइनि थाखाय फाग्लि जाखाबाय। थोद जाम्बि, बिदि नङा, मोन्थाइजों आंजों बेस्ट फ्रेन्डसो। दिनै बोसोर मोननैनिफ्राय बेखौनो खोनागासिनो आं, बेस्ट फ्रेन्ड। नाथाय आं बे बाथ्राखौ मोजाङैनो मिथिखागौ दि नोंसोर सानैबो प्रप'ज खालामलायाखैब्लाबो नोंबो बेखौ मोजां मोनो आरो बेबो नोंखौ। नोंना बांद्राय सानो, नों साननाय बायदि जेबो नङा। We are just best friends. मोनथिलिया आरो आं नोंसिनि बाथ्राफोरखौ। थादो नोंहा, आंहा कलेजाव थांनो लेट जाबाय। अके, बाय। फाग्लिया। मानसि मोजाङा बिदि बागदाव होयो। नायलाय बेखौ आरो मिनिबावदोंसो। गारखाया आंबो नोंखौ, सानसेब्लाबो खिथेर लाखागोन। आच्छा बाबा, सरि। बाय द वे, आंखौ माबोरै नुदों? माबोरै नुनो? सानफ्रोमबो जेरै नुयो बिदिनो नुगोन। मोजाङै नायना बुं ना। नोंना मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि, नोंखौ हाजारखि देलाया मानो भुतनि बायदि नुखायो। नोंखौ? सरि। थुदो, बेरायनो थांनो होननाया थांनोसै। आंनि लोगोरिनि जिउनि बुहुमाव थाबाय था नों अरायबो जानांनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि आंनि लोगोरिनि जिउनि लामायाव थाबाय था नों आंजों जानांनि हारसिं आगाननि दावबायारि लोगोरि
Angni Lwgwri ni fैगौ इयुनसिम दावबायफा नों आंजों आंनि आखायाव नों आखाइ हमनानै जिउनि जोबनाय फैसालिसिम आंनि लोगोरि जिउनि बुहुमाव थाबाय था नों अरायबो जाना आंनि गासै समनि हारसिं जिउनि लोगोरि थागोन अराय दावबायफागोन जोबनाय समसिम नोंबो अनो आंखौ जों सानैबो आंगो लोगो Number you have dialed is currently busy. Number you have dialed is currently busy. Please try. Number you have dialed is currently busy. Please try later. नेना औ मोनथाय आं नोंखौनो नेगासिनोमोन देरहासार मोनथाया बेनो औ नंगौ नामा नेना सोर बेयो मोनथाय बियो देरहासार आंनि बयफ्रेन्ड बयफ्रेन्ड नोंथ' बिनि बागै सिगाङाव आंनो जेबोखौनो खोन्थायाखैमोन औ मोनथाय बेफोरो गासैबो एसेबां हरखाबै जालांबाय आं नोंनो खोन्थानो समखौनो मोनासै बाट जेबो नङा दिनैथ' खोन्थाबायना मोनथाय नों बेखौ फोथायनाय नङादि जों सानैबो जेब्ला फनाव 2 आवार्सनि थाखायबो रायज्लायो अब्ला बिनि 1 आवार्स 50 मिनिट्सआनो नोंनिल' खोथा बुङो माब्लाबा माब्लाबा आं नोंखौ लानानै जेलाससो जायो थोद मोनथाय जों रेस्टुरेन्टाव थांनायदोंमोन नोंबो थौफादो जोंजों ओजोङैनो रायज्लायसिगोन गाइस आइ एम सरि आं नोंसोरजों थांथ'नो हानाय नंला आंहा गुबुन मोनसे जायगायाव गोनांथार खामानि दं स' सी इउ नेक्स्ट टाइम मोनथाय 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 मोनथाय
हारसिं जिउनि लोगोरि Gwswni Onnaiजों सनानि फानजारियाव Gwswni Onnaiजों सनानि फानजारियाव फिनानै दोनदोंमोन बिरलांगोन होननानै सानाखैमोन बिरलांगोन होननानै सानाखैमोन आंखौ बजबना लाना नंखाय अननाय होना बेनोसो नामा थार अनलायनाया मोनथाय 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 नों मानो बिदि अभार रिएक्ट खालामदों आं मा दाय मावखो नों आंनि कलबो रिसिभ खालामलिया आरो मेसेजनिबो रिप्लाइबो हरलिया एक्चुअली मा जादों नोंहा आंनि जानाय जायैखौ मानो नांगौ नोङो नोंनि लाइफआव आंनि मा गोनांथि दं नोंनि लाइफ लाइना बै देरहासारासो थां नों बेजोंनो सानैबो जिरायना चावमिन मम' जाहैथां थां नों बेजोंनो आंनि उन दा फैसै प्लिज स्टप नों मानो बिदि अभार रिएक्ट खालामदों एक्चुअली प्रब्लेमा मा लिसन मिस्टार नों आंनो नोंनि एक्चुअल प्रब्लेमखौ खोन्थागौ माने आं नोंखौ बेनिफ्राय थांनो होआ मा खोनासंनो लुबैदों नों थारखौ नोंनि आंखौ एसेबां रागा जोंनायनि रिजनखौ खोनासंनो लुबैदों आं नों आंखौ आरो देरहासार मुंदांखासै बिनि I just hate him बिनि खर' आथिं आखाइ बुख्रुबनो लुगैयो आं नाथाय मानो बिकज I love you आं नोंखौ गुबुन सेंग्राजों नुयोब्ला सहायनो हाया I love you too मोनथाय नेना बेयो सैथो मोनथाय I love you too औ मोनथाय नेनाया नोंखौ जोबोर मोजां मोनो नाथाय नेनायादि नोंखौसो
बेफोर गासैबो ईसानिसो प्लेनिंमोन। प्लेनिं? औ मोनथाय वेट आं एक्सप्लेन खालामनि बै सानखालि ओहो दिन भर करे बातें हम फिर भी लगे बातें अधूरी आजकल ईसा जाला बे नोंना यार नोंसोर सानैबो मानो दासिमबो प्रप'ज खालामलायाखै ईसा नाय आंथ' हिनजावसासो स' आंथ' बेखौ प्रप'ज खालामग्रोखाया बेसो आंखौ प्रप'ज खालामग्रोनांगोन औ बाथ्रायाथ' नंगौ नाथाय बियो गियोसो ना लाजियोसो मानोबा दासिमबो गावनि गोसोनि बाथ्राखौ नोंनो फोरमायना लायाखै औ बेयो गावनि गोसोनि बाथ्राखौ आंनो फोरमायालासे आंबो बेनो फोरमाया आं सिख्ला जानानै बेखौ प्रप'ज खालामग्रोबाखि मोजां नुगोन नामा ओइ नेना आंनावनो मोनसे सलिड प्लेन दं जों बे प्लेनखौ एग्जिकिउट खालामनो हाब्लानो मोन्थायनि खुगानिफ्राय बिनि गोसोनि बाथ्राया इउ ओंखारबोजोबगोन मा प्लेन नेना नोंना मोन्थायनि सिगाङाव गुबुन सेंग्राजों मोजां मोनज्लायनायनि एक्टिं खालामनो नांगोन मा औ नोंखौ जेब्ला मोन्थाया बै सेंग्राजों नुगोन अब्ला बियो अबभियासलि जेलास जागोन आरो बै जेलासियावनो मोन्थाया गावनि खुगानिफ्राय नोंखौ मोजां मोनो होननानै बुंथारनो गोनां बाध्य जागोन नाथाय नेना जेबो नाथाय नुथाय गैलिया बिलिभ मी बे प्लेनआ साक्सेसफुल जाखागोन आंनिना सासे मोजां फ्रेन्ड दं देरहासार बे जोंखौ बे प्लेनाव हेल्प खालामगोन That's it. अह' आं बेखौनो थारसो सानदोंमोन डाइरेक्टथ' नों बुङानो बेनिखायनो जों बेफोरखौ खालामनांगौ जादों जाम्बाया